खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। आसा खालामो गासिबो गाहामै दङ। दिनै नोंथांमोननि थाखाय गोनांथार रादाब लाबोदों। नोंथांमोना गुसुं समावनो दिनै सानसेनि गासै फिसा गेदेर रादाबफोरखौ मिथिनो हागोन। फैदो लोगोफोर, बिदिबा दिनैनि रादाबखौ नायलांदोनि। गिबि रादाबाव दङ, क'क्राझार रुपनाथ ब्रह्म सिभिल देहा फाहामसालियाव डाक्टारफ्रा हेंथा सोमावसारदों। थांनाय मंगलबाराव हजाय देहा फाहामसालियाव सोमजिनाय हिंसायारि जाथाय आरो खारसे बिरसे डाक्टार शिवकुमार सेनापतिखौ गाग्लोबनायनि हेंथायै रायजो नाङैनो देहा फाहामसालिनि देहा फाहामगिरि डाक्टारफ्रा न्याय नागिरना बुधबाराव सोमावसारदों। बिटिआरनि गाहाय सदर क'क्राझाराव थानाय रुपनाथ ब्रह्म सिभिल देहा फाहामसालियावबो इन्डियान मेडिकेल एस'सिएशन सुंद'यै IMA क'क्राझार दालायनि बानजायनायाव RNB सिभिल देहा फाहामसालिनि लांगोनायाव सोरखारि डाक्टारफोरजों लोगोसे गुबुन गुबुन फसंथानफोराव मावग्रा डाक्टारफ्रा खौसेयै सोमावसारनाय दिन्थिफुङो। रायजो नाङैनो कर'ना भाइरासजों गोख्रों दावहा सोलिबाय थानाय बुब्लियावनो देहा फाहामसालियाव देहा फाहामगिरिखौ खारसे बिरसे बुग्लिनाय जाथायनि सायाव सोरखारा थाबैनो एक्सन लानांगौ होनना गोख्रों दाबि दैखांदों क'क्राझार दालाय इन्डियान मेडिकेल एस'सिएशननि आफादगिरि डाक्टर डि पावेलआ। मख'नो गोनांदि दिनैनि फुंबिलियाव क'क्राझार सहरनि RNB सिभिल देहा फाहामसालियाव देहा फाहामगिरिफोरा सोमावसारनाय बुब्लियाव गासैबो देहा फाहामथाया दान्दिसे सम बन्द' लाखियो होनना मिथिनो मोन्दों। नैथि रादाबाव फैदो, 12 बोसोरनि उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामदों। जाथाया जादों मस्जिदावनो दै लाङैनो थांनायावनो जिनाहारि खालामजायो 12 बोसोर बैसोनि हिन्जावसाया। बे जाथायजों लोब्बा थानाय दुथां दायनिगिरिखौ पुलिसा हमनो हाबाय। सासे 12 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाया मस्जिदनि सिङाव दै लायनो थांनाय समावनो सासे दुथांनि गाज्रि लुबैनायनि बोलि जानांगौ जादों। इमाम मुंनि सासे जुनार सुबुङा बे उन्दै हिन्जावसाखौ मस्जिदावनो इनायै जिनाहारि खालामो। जाथाया जादों सा-सानजा दिल्लीयाव। जिनाहारि खालामगिरिखौ POCSO आयेननि 372 नं धारानि सिङाव हमदों दिल्ली पुलिसा। राजस्थाननि भरतपुरनि थागिबि इमामखौ समबारखालि फुङाव गाजियाबादनि लोनी जिल्लानिफ्राय हमनो हायो पुलिसा। दासान्दि 14 साननि थाखाय जुडिसियेल कास्टडियाव दैथायहरनाय जादों 4 गथ'नि बिफा थामहिनबा जिनाहारि खालामगिरि इमामखौ। पुलिसा मिथिनाय बायदिब्ला बे जाथाया रबिबार 30 मेनि मोनाबिलि समाव जादोंमोन, जेब्ला हिन्जावसाया दै लायनो होनना मस्जिदनि सिङाव हाबदोंमोन। न'आव सफैनाय लोगो लोगो उन्दै हिन्जावसाया गावजों जानाय गासैबो जाथायखौ बिमा बिफानि सिगाङाव फोरमायनानै होदोंमन। लोगो लोगो रबिबारनि हराव बिफाया इमामनि बेरेखा थानायाव केस होदोंमोन। बिनि उनावनो दायनिगिरिनि हेंथा पुलिसा गोख्रों नायबिजिरनाय खालामो। थामथि खौराङाव दङ, अमानि गाग्लोबनायाव सासे सेंग्राया जोखोम जादों। बे जाथाया जादों सोनाब कार्बि आंलंआव। हाग्रानि अमानि गाग्लोबनायाव सोनाब कार्बि आंलंआव जोखोम जायो सासे लाइमोन सेंग्राया। सोनाब कार्बि आंलं जिल्लानि खेरनि पुलिस थानानि सिङाव थानाय जे ख्रं गामियाव जादों बे जाथाया। साथाम लोगोफोरजों हाजोआव गाव खालामनाय जुम आबादथिलिनिफ्राय मैया बेलासि न' फारसे फैबाय थानाय समावनो हाग्रायाव थाखोमाना थानाय हाग्रानि अमाया सेंग्रानि सायाव गाग्लोबो। जेने थेने लोगोफोरनि मददाव बिशन सिन्टं मुंनि सेंग्राखौ हाग्रानि अमानि गाग्लोबनायनिफ्राय रैखा खालामनो हायो। दासान्दि गाग्लोबजानाय सेंग्राखौ खेरनियाव थानाय मडेल हस्पिटालाव फाहामथाय होबाय थानाय जादों होनना खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। दानिया फैबावदो गुबुन मोनसे खौराङाव। बेरामिनि थैनायखौ मिरु खालामनानै मरियनि साहा बागानाव दुंहाव थासारि जादों। खुनुरुखुमै जिउ रैखा जायो डाक्टारा। हजायनि उदालियाव डाक्टारखौ बुनायनि जाथाया जोबनायनि सिगाङावनो आरो मोनसे डाक्टारखौ बुनायनि जाथाया सोराङाव फैदों। जरहाट मरियनि काकजानाव सासे डाक्टारखौ गाग्लोबनो नाजायो माखासे सुबुंफोरा। साहा बागाननि सासे सुबुङा बेरामाव गोग्लैनानै जिउ गोमानायखौ मिरु खालामनानै बे जाथाया जायो। बेरामिखौ सिगाङाव बागाननि फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन, नाथाय जौसिन फाहामथायनि गोनांथि जानायनि थाखाय जरहाट मेडिकेल कलेजसिम दैथायहरदोंमोन। जरहाट मेडिकेल कलेजसिम लांबाय थानाय समावनो लामा ससेयावनो बेरामिया जोबथाहांबोयो। बेरामिया थैनायनि उनाव न'खरनि सोद्रोमाफ्रा साहा बागाननि फाहामसालियाव फैयो आरो डाक्टारनि सायाव गाग्लोबनो नाजायो। डाक्टारखौ गाग्लोबनो नाजानायाव साहा बागाननि गामि रैखाथि हान्जानि सोद्रोमाफ्रा रैखा खालामनायाव डाक्टारनि जिउआ रैखा जायो। जाथायाव फाहामसालिनि खिरखि आरनि ग्लासफ्रा बायो। पुलिसा जाथाय जायगायाव सहैनायनि उनाव थासारिया सिरि जायो होनना मिथिनो मोन्दों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बाक्सा जिल्लानि सि ब्लकनि मन्दिराव सिखावा लुथिना लांदों नोगोद रां। नाइट कार्फिउनि सुजुग लानानै माखासे दुथांफोरा बाक्सा जिल्लानि मुसलपुर महकुमानि सिङाव थानाय आनन्दपुर सि ब्लक आनसलिक शिब मन्दिरनिफ्राय लुथिना लाङो नोगोद रां। बुधबारखालि मोनाबिलियाव मन्दिरनि पुजारी फुजा होखांनानै थाला बन्द' खालामनानै थांदोंमोन। नाथाय दिनै फुङाव पुजारीया फैनानै नुफैयोदि मन्दिरनि दरजाया खेंनानै दोननाय दंमोन। लोगो लोगो बिथाङा मन्दिरनि सामलायाफोरखौ लेंनानै लाबोयो आरो मन्दिराव हाबनानै नुयोदि मन्दिर सिङाव सिखावफोरा बेसादफोरखौ गारनानै थाङो। सामलाय आफादनि नेहाथारि मनिन्द्र कलिताया फोरमायोदि मन्दिरनि दान बाक्सआव खमैबो 6,000 नोगोद रां दंमोन होनना। मख'जाथावदि दान्नैसो सिगांबो जिल्लानि बरबरि बाथौ मन्दिराव सिखावफोरा लुथिनानै लांदोंमोन नोगोद रां आरो बेसेन गोसा बेसादफोर। दिन रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ अननानै शेयार खालाम आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट खालाम। चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालाम। उननि समाव गोदान बर' रादाब नायनो हागोन। गोजोन्थों।